नोंथांमोना बाइक एबा स्कुटि लानो सानदों नामा? बाइक एबा स्कुटि लानो सानदोंब्ला गोबाव दाखालामसै। चिरां जिल्लानि काजलगावनि फ्लाइअभार खाथियाव थानाय DJ TVS डिलाराव थांनानै लायदो। बेयाव फाइनान्सनिबो राहा दं। नोंथांमोना 16,000ल' डाउन पेमेन्ट होनानै गावनि फसायनाय बाइक एबा स्कुटिखौ लानो हागोन। लोगोसे बाइक एबा स्कुटिजों गंनै हेलमेट, सीट कभार नङाब्ला फुट मेट, पेट्रल आरो ब्लेंकेटनि स्पेशल अफार दं। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामदों? नोंथांमोना DJ TVS डिलारजों थाबैनो कन्टेक्ट खालामदो। कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 600017611271। नोंथांमोना अफ्रि दैमारि इउटुब चेनेलनि मुं लानानै बाइक एबा स्कुटि बायोब्ला स्पेशल अफार मोनबावनायनि राहा दं। DJ TVS काजलगाव।